खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानायाव सुबुंफोरनि बाना। खौरां मोननाय बादिब्ला बे सुबुंफोरा आसाम भुमुकी समबाय सम्पति मुंनि प्राइभेट कम्पानियाव दोननाय रांखौ मोनफिननो थाखाय बे थानायाव सोमावसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिरि कन्डिसन नार्जारी मुंनि सासे आसाम भुमुकी समबाय सम्पतिनि एजेन्टआ 1500 सुबुंफोरनिफ्राय गासै 5 कौटिनिबो बांसिन रां जाखुमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे सुबुंनिफ्राय रांखौ मोनफिनो थार बिजिरनाय नागिरनानै दिनै गसाइगाव थानायाव सोमावसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गाबोन सुनिबार एबा 27 मेआव बे बोसोर 2023 मायथाइनि आसामनि हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावसिगोन। खौरां मोननाय बादिब्ला दिनै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ बे खौरांखौ अफिसियेलि फोसावना होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं बर'फोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। मानोना बर' बिजोंनि फरायसाफोरा बर' बिजोंजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023-24 निफ्राय HS फार्स्ट इयार थाखोखौ फरायनो हानाय जाबाय। मख'नो गोनांदि आसामनि गोजौसिन गेजेरारि सोलोंथाइ गौथुमा बे बिथोनखौ फोसावनानै होयो। मख'नो गोनांबावदि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर रमेश पेगु बिथाङाबो गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों बे रादाबखौ फोसावनानै होयो। ब्रैथि रादाबाव दं एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानानै मोजां देहायाव फैफिननायनि उनाव न'आव फैफिनबाय। मख'नो गोनांदि थांनाय 21 मे 2023 खालारनिफ्रायनो गुवाहाटीआव थानाय गभ आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ देहानि फाहामथाय लागासिनो दङमोन। नाथाय मैया 25 खालारनि मोनाबिलियाव डक्टरनि बिथोनजों बिथाङा मोजाङै मोजां देहा फाहामसालिनिफ्राय न'आव सफैबाय। बिथांखौ दायो गोबाव सान दिदोमै मोजाङै न'आवनो थाद'नो थाखाय डक्टरा बिथोन हरदों होनना मिथिनो मोन्दों। बिथां बर'आ फोरमायनाय बादिब्ला बै देहा फाहामसालियाव थानाय बुब्लियावनो गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो फैनानै खौरां लाफैनानै थाबैनो देहाखौ गाहामाव फैफिननायनि थाखाय अबंगसरनि खाथियाव आर'ज गाबनाय गुबुन गुबुन आफादनि साफ्रोम दैदेनगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे बिथांनि देहाखौ थाबैनो गाहामाव फैनो हास्थायनानै अबंगसरनि खाथियाव आर'ज गाबनाय साफ्रोम रायजो राजाफोरनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिजों रोजा रोजा साबायखर बावहरदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।